दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि जथाय बानजायनायाव गोबां जोंनि जि हाजिरा मावनानै जाग्रा थेला आरो रिक्सा सालायग्रा जायफोर दैनन्दिन हाजिरा मावनानै गावनि न'खरखौ दैदेनो बा सालायो बिसोरनो एबसुनिफ्राय एसे हेल्प खालामनो हायो नामा बे माने उद्देশ্যजों जोङो माइरं दालि थाव सिनि आरो आलु बिथांमोननो जोङो हैदों आरो जोंनियाव गोबां बेबायदि मेसेज आरो गोबां इनफरमेसन फैदोंमोन गोबां मानसिया फैनानै बुंफैदों जे बे 21 दिननि जि लकडाउन बे लकडाउननि गेजेराव दिनै 7 सान बारलांबाय आरो बे 7 सान बारलांनायनि उनाव गोबाङानो दिनै ओंखाम बोथिसे जानो थाखाय बिसोरनियाव नांगौ बायदि आदार गैया बा सरकारनि जि अनसुंथाइ बे अनसुंथाया बिथांमोना फोसावदोंब्लाबो दिनैसिमबो बेखौ राननानै होआखै बा दिनैबो सहैयाखै दा बेखायनो जायफोरा दैलि हाजिरा मावनानै जाग्रा थेला आरो रिक्सा सालायनानै जाग्रा बिथांमोना गोबां माने खस्थ'आव दङ नांगौ बायदि बिथांमोना आदार मोनजायाखै बा बिसोरनियाव जिहेथु बेबायदि फैसाबो गैया जिहेथु बिसोर खामानि मावनो मोनाखै दा बेखायनो बिसोरो गोबां माने दुखु बा जाल्लायाव गोलैनानै दङ आरो जायनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नैबे उदालगुरि जिल्ला अफिसनि साखाथियाव थानाय बर' गामि हारसा गामि आरो गुबुन गुबुन हारिनि बे गामियाव थांनानै एसे एनै जि मदद जोङो होनो नाजादों बेखौ आइ आफा रायजो राजा बिथांमोना बयबो बजबदों आरो इयुननि समाव जोङो मा हायो नैबे लकडाउननि समाव बिथांमोनखौ आरो बिथांमोननि अनगायैबो गुबुन गुबुन जायफोर दङ बिथांमोनखौ मदद होनो थाखाय जोङो नाजालांगोन दा बे समाव जोङो खावलायगोन जे बर'नि गोबां सुबुङा दिनै गोबां मानसिखौ हेल्प खालामनो हानाय बा गोरिब गुन्द्राखौ हेल्प खालामनो हानाय बेबायदि गोहो बा खमथा दङ दा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों आपिल खालामो जे बिथांमोना जाहाथे गावबा गावनि खाथियाव थानाय बा गामियाव थानाय बा ओनसोलाव थानाय बै गोरिब गुन्द्राफोरखौ बे दुखुनि समाव बा बे माने गिख्रंथाव COVID-19 बा कर'ना भाइरासनि साग्लोबसारनायनि समाव आरो लकडाउननि जे घोषणा बेखौ लानानै जिहेतु कमप्लिट मोनसे बन्द' जानाय बे थासारियाव जाहाथे बयबो हेल्प खालामनो थाखाय माने जोथोन लायो आरो बिथांमोननि जोथोना सुबुंथिनि जोथोन जागोन सुबुंथिखौ अनसायनाय बा सेबा खालामनाय जागोन दा बेखायनो गावनि रैखाथि गुबुननि रैखाथि आरो हारि समाजनि रैखाथि लाखिनाया बयनिबो गोनां आरो बेखायनो आङो बिथांमोनखौ खावलायदों जे जाहाथे एसे एनै बयबो मदद खालायोब्ला थारैनो जों बे लकडाउननि समाव जोंनि गोरिब गुन्द्राखौ जोङो बिथांमोनखौ जोङो रैखा होनो हागोन आरो बयनिबो बे जे रैखाथि बे रैखाथिखौ जों मावफुंनो हागोन होननानै आं सानो दा बेजों लोगोसे आथिखालाव मैयानिफ्राय जि निजामुद्दिन मार्कासनि मोनसे केस फैदों बे केसखौ लानानै सारा भारतआव मोनसे गिख्रंथाव थासारि नुजादों बे निजामुद्दिन मार्कासाव 1500निबो बारा जायफोर माने धर्मगुरुफोर गुबुन गुबुन देशनि माने हादोरनिफ्राय फैदों भारतनि गुबुन गुबुन रायजोनिफ्राय फैदों आरो आसामनिफ्रायबो आरो जोंनि बड'लेण्ड बा बिटिआर ओनसोलाव थानाय गोबां जिल्लानिफ्राय बेयाव बे धर्मगुरुफ्रा बेयाव बाहागो लादोंमोन आरो बिथांमोननिनो माखासेया फैबाय माखासेया दिनै दिल्लीयावनो दङ दा बे सुबुंफोरा दिनै फैनानै गोबाङानो हम क्वारेन्टाइन खालामाखै गोबाङानो खारखुमानानै थादों दा दिनै आसामनि सरकार एडमिनिस्ट्रेसन डिसि आरो पुलिस आरो हेल्थ डिपार्टमेन्टआ बिथांमोनखौ नागिरदों दा बेखायनो बर'फ्रा बे समाव साग्रिद जानायनि सम जि निजामुद्दिन मार्कासाव जायफोर थांदोंमोन बिसोरो COVID-19नि पजिटिभ केस गोबां मोनदों तेलेंगानायाव बिदिनो 8-9 जनसो थैबाय दिल्लीयावबो थैदों गुबुन जायगायावबो जम्मु काश्मीरावबो थैदों सोरबा सासे डाक्टारा दा बेखायनो आसामावबो दिनै COVID-19नि पजिटिभ करिमगन्जआव मोननाय जादों दा बे मोनसे गिख्रंथाव थासारि आरो बेयो मोनसे गिलु बालु माने बमा बेरफुनाय बायदि मोनसे थासारि होननानै जों बुंनांगोन जाय माने नि गेजेरजों दिनै बै मार्कासाव थांनाय गासैबो सुबुंफ्रा गावबा गावनि रायजोआव थांबाय गामियाव थांबाय ओनसोलाव थांबाय बै मानसिफोरजों जायफोर जगाजग जादों बा खाथियाव कन्टेक्टआव फैदों बिथांमोननि माने मोदोमाव दिनै बे भाइरासआ बारस्लायनाया जोबोद गोरलै आरो अलरेडि बारस्लायबाय जायखौ जों मिथिनानै मोनाखै दा बेखायनो जाय हारिनि सुबुंफ्रा दिनै मुसलमान हारिया बे मार्कासाव धोरोमनि बिथिंखौ लानानै ज' जाहैदोंमोन दा बिथांमोना दिनै फैनायनि उनाव बिथांमोननि रायजो राजानियाव बाहागो लाफैनायनि उनाव
धोरोमारि माने अनुष्ठानाव बाहागो लानायनि उनाव दिनै मोनसे गिख्रंथाव थासारि नुजादों। दा बेखायनो बर' हारिनि सुबुङा जिहेतु बर' सुबुं सानखोआ जथेस्थ' खम आरो जोङो गावखौ रैखा खालामनांगोन, हारिनि सुबुं अनजिमाखौ रैखा खालामनांगोन, सुबुंखौ रैखा खालामनांगोन। दा बेखायनो बे गिलु बालु थासारियाव जाहाथे जोंनि बर' सुबुंफ्रा बर' ओनसोलाव मिनिमामबाबो बै जोंनियाव फैनो हाथाव बा गिख्रंथाव थासारि जि भाइरासनि इनफेकसन बेखौ होबथाना लाखिनो थाखाय बा बिनिफ्राय जानगाराव थानो थाखाय जोङो मिनिमाम बैबायदि हारि बा बे समाजनिफ्राय जोङो डिसटेन्सआव थानांगोन। जोंनि हम स्टेखौथ' जोङो खालामखानांगोन, ससियेल डिसटेन्सिंखौ मेनटेन खालामनांगोन, आखाइ सुनाय आरो बे गासैबो जि एडभाइजरि दङ बेखौ मेनटेन खालामनांगोन। लोगोसेयैनो निजामुद्दिन मार्कासनि इनसिडेन्टनि उनाव आसामाव जिहेतु फार्स्ट टाइमनि थाखाय पजिटिभ केस मोनबाय आरो 500 मानसिया आसामनिफ्राय बाहागो लाहैदों होननानै दिनै रिपर्ट फैदों, डाटा फैदों। दा बेखायनो बर' सुबुंखौ बर' हारिखौ रैखा खालामनो थाखाय बे समाव जोङो बयबो सांग्रां जानांगोन, बयबो जोङो सांग्रांथियै हाबाफारि लानांगोन आरो गावनि न'आव थानानै जों गावखौ रैखा खालामनाय, समाज आरो गामि आरो हारि न'खरखौ रैखा खालामनायनि हाबाफारिखौ जों बयबो आखायाव लानांगोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा बयखौबो आपिल खालामदों।